ओइ फाग्ला मा जालाबायखो जेबो नङा मा सानावल' ब्रा आंलाय जेबो नङा थुदो फै आदा मोन जिराय फै जागोन दे जारौ आयं आलासिफोरा सफैबायमोन सफैबाय आयंमोन औ सफैबायमोन आयं लामाफोराव जेबो उसुबिदा जाबासै नामा आयं जेबो उसुबिदा जाबासै आयं दे लाबोदो आयं आलासिफोरनो दै लानानै फै दे आयं बे सिख्लायालाय सोरथो जाखो आयं बेलाय जोंहानिनो रुवाथि लो आदा मोन दैया जागोन दे दे सोरजिमाय एडमिसन फर्मखौ थाबैनो लाना फैबानो जाबाय जागोन दे आफा आं आयंमोन नोंसोरना रुमा बैनो थांना फ्रेस जाहैदो जागोन दे आयं जागोन दे आयं माथो सोरजि मासलै आंलाय गुबुनसो सानदोंमोन औ आदा बहा थांनो सालबारि कलेजाव एडमिसन फर्म लायनो थांनो आदा बेयावनो लानोसै नामा औ आदा आफाया आमाइमोननाव फरायनो दोनहरनो नागिरदों बिदिब्ला नाम्बारखौ हरनो हागोन नामा सोरजिमा नाथाय मानो आदा सम सम खबर लानोब्रा लोगो हिसाबै दे बिदिब्ला लादो आदा दे खिन्थादो 946304 दे बिदिब्लालाय सोरजिमा सम सम खबर लागोन आं दे थांसै आदा देग्लायलाय माथो माइफोरालाय गोजा गोजा जालांजोबखोलै बोरै जाबावगोन देग्लाय आबादा सानाबो जौथारबाय माथो न'आवनो थांफिननोसै आं आइ आफायालाय बहा थांखो गैया दहायनो फोथाराव माइ नायनो थांदों दहायनो थांनायालाय मानोथो एसेबां गोबाव जाखो नै नोमफाया सफैबायानो दासोल' रायखांथारदोंमोन हामानोथे एसेबां गोबाव जाया एसे माइनि हाग्राखौनो फुना गारबोबाय बेयावनो एसे गोबाव जाबाय बिमा आफा जिउ गोलावथार जागोन नों
फिसा आफगान जागान खोथाफोरखौ मानो गोब्रामलाबायो थां बिमा ओंखामा खुरैदो आं आथिं आखाइ सुहैनोसै दे बिफा थौदो आयै ओंखाम गुरदो आंबो आथिं आखाइ सुहैनोसै दे आयौ बुस्थुआ माथो बेलेगसो फाग्ला मा बुस्थु बेलाय बेदलावलै Đây आदामोन saya dong fैदो थांगौ जारौ fैदोल' आदामोन लुनाल' दोनदो जारौ साखालि सोरथो फुदुंनाय सोरथो फुदुंनो आंनो फुदुंदो आरो नै लाफाथियाखै नोंनावलाय मेजेनाय दङना गैया मा मेजेननायसै इस आं बेखौनो मिथिला गोसोथोलायनायखौनो मेजेनाय बुङोलै जारौ गैयाहाय मा लाफाथि ओंखारबोनाय रौजा दिनै माजों गैयावनो दोनखारलायनोसै आं गियोबोहाय मा आं दंलै फाग्लि र' बिदिब्ला आं फालिलायनि फैयाखै माबार फै आइसथोबा माबाया हा आया बिसोरथ' हाब्रां माहाजोननि दाहोना रुवाथिलै मा मोनदों बिसोरो बिसोरनाथ' मोजां जायाखै फैदोलै आगै माबार फै होनांगौलै सालाफोरखो थौ ओइ रथ' दिनलाय फैलाय जाबारसिगोन नामाब्रा आइतैलै मा जागोन नायनायल' फैलायब्रा आंखौ निमाहा होदोलै बाबुमोन आंखौ निमाहा निमाहासो बिदो नों निमाहा होदोलै निमाहा होदोलै आंखौ निमाहा होदो ओइ फाग्ला जेबो नङा गोदोनि कृष्ण लीलानि जाथायानो गोसोआव नांदोंलै नंगौ नामा औलै नोंथां दा आयंआ थाब थांगोन दा दाउ बुथारनांगोन जागोन दे जारौ मा जाखादोंलै सान्दुं गुसेयाव मावबाय थानो नै मोनबार नोंथां थौदो थौ बारा मावजाबाय थायालै थौ दङना सोरनावबा फाननो बेगर गैयै आइथा थालिर दङना सोरनावबा फाननो बेगर गैयै आइथा थालिर गैगोना गैया जाखोब्रा र' नोंथां मामोन आदामोन आदसा मोनबारु नोंथां नों माब्लाबा बेगर गैयै आइथा थालिर नुफेरबायबाय नामा सालाया जानला मोनला गोब्राब गैलालै होदोलै सालाखौ दांनांगौलै फै बावथंलुलि बे सालाया थौ साला आंनासो बुंनायफोरा गोरोन्थि जाबोबाय नामाब्रा ओंखायनो आं थालिरखौ मोनबोआसै साला है थौ साइकेला लादो मोनबावनायबा फैस्रोबावनो हागौमोन थौ
बोराय साइकेल है ओइ हेलौ सोरजिमा ना औ आं सोरजिमा नों सोरमोनलाय औ आं बिजिर ओमफ्राय मा खौरांमोन सोरजिमा आं नोंखौ फंसे खोथा बुंगौमोन नों गनायगोन ना मा गनायलायनाय बाथ्रा बिलाय गनायजाथावबा गनायगोन दे आं नोंनो माबे रावजों फोरमायबावनो थाबनो बुंदो ना प्लिज आं नोंखौ मोजां मोनबाय माथो फनखौ दानबायबो ना आंनि बुंनायासो गोरोन्थि जाबाय नामाब्रा नै फाग्लिफोर आंखौ मैया बिजिदा फनाव प्रप'ज होदोंमोन आंसो लाजिनानै दानना हरदो ओइ फाग्लि मानसियालाय मोजांथारहाय नांगौ नामा फाग्लि नोंनो बेखौ फसायबायबा बुंना लाखाहाय फसायनायालाय फसायबायमोन नाथाय आं रिप्लाइखौनो हरफिनासै ओइ फाग्लि मानोथ' हरफिनासै ओरैनोहाय फाग्लिफोर थौ फाग्लिफोर न'आव थांनोसै आयं मोनसाया जागोन दे लाबाय आयं हा बहा थाङामोन आइ लोगोफोरजों बेरायनो थांदोंमोन आइ फिसा नोंखौ गाबोन नोमाया लांफैगोन जागोन दे आफा हेलौ हेलौ बिजित आंबो नोंखौ मोजां मोनबाय मा दिनैसो रिप्लाइ हरबाय नों आरो आंखौ गाबोन आमाया लांनो फैगोन दे बिदिब्ला थांबानो जाबाय जागोन दे आयै मा ओंख्रि संदों आलुजों अमा बेदरसो आफायालाय बहा थांखो गैया नोमफाया फोथाराव थांदों थौ आयै ओंखामखौनो जानोसै जानायावबा सिगां सिगां मावनो दांनोबा थिना मोना जागोनलै आयै सम दं थौ ओंखाम खुरदो फै गुमै आब' दंना गैयाब्रा सौफैबाय औ सफैबाय आब' फै सिङाव जिराय बेयावनो जागोन दे आब' सफैबाय बेनाय औ सफैबाय थां बिमा बैनायनो साहाखौनो लाबोदो जागोन दे बिफा न'खरफोरावलाय माबोरै दं बैनाय मोजाङानो दं गुमै गासिबो दे साहाखौ लोंलायदो बैनाय आंनिखौलाय मानो लाफादिया आमाय नोंमानिना खामानियानो जोबा सोरजिमा बेखायनो लाबोफायासै आं थाङाय नों दा जालाखौ मुंखौ दाउखौनो मासे बुथारनो थिनहैदो जागोन दे आइ ओइ आदामोन दाउ बुथारनांगोनो जागोन दे नानि
ओइमोन बारु नोंथां आंना खिनो ओंखारनाया हामथारलालै नों दाउखौ होसो गथारनोसैलै ओइ फाग्ला इखौलाय मानो लांखां थोरसि सुनोसो नागिरदो ओइ लाभाथि आयंआ दाउ बुथारनो थिनदों फै ओइ फाग्ला आंखौ नांलायनो मा दाउ होसोनो दासो स्रां मोनबायलै बा स्वाद माखे र' नोंसोरखौ बेथाफोर बाल्थिं दोनग्रोनि आं ओइ लाभाथि ओइ सिगां जावग्रि थां बेहाय फाग्ला ओइनो लाभाथि नै दे हमदो मोजावग्रि फाग्ला मोजावग्रि ओइनो आइ दै नोङो दाउ मासेखौनो हमनो हाया आइ दै हा बारग'लांबायसो ओइ फाग्ला दाउखौ मोनासै नामा मोनासै आयंनो खोन्थाहैदोदां दासो मेंदो सालाफोर दाउखौनो मोनासै फाग्ला जागोन दे आं आयंनो खिन्थाहैनोसै आयं दाउखौनो होसोबाबो मोनासै दालाय माथो जाबावनांगौ जाखो थां बिमा बाजारावनो लायनो हरदो जागोन दे बिफा फै आयं ओइ लाभाथि मनाखौ लाबोलाय र' लांगौ ओइ मोनबारु नोंथां दाउ लायनांगौ न फै थांगासिनो थौ न' बेगा थांनानै मोजां थाहै जागोन दे आइ आथिखालनि बारहावाफोरा बारा थिग नङा फिसा जागोन दे आफा थाथ'दो आब' आरो गुमै दादामोना थाथ'दो गासिबो जागोन दे नानि हेलौ हेल' सोरजिमा आं नोंखौ खाथियाव लोगो हमनो लुगैदोंमोन जागोन दे बिदिब्ला बिदिब्ला आं नोंखौ गाबोन नोंसा आमाइमोननि लांगोनासिम लायनो थांगोन नों ओंखारना था औ जागोन दे हादालाय माथो ओंख्रि संहांदो बिमा जेबो गैयाहाय बिफा आब'आ थांनो सोरजिमा लोगोफोरजों बेरायनो थांनो आमाय थाब थाङा थाब फैबानो जाबाय जागोन दे नै नों दहायनिफ्रायनो नेगासिनो नामा औ 10 मिनिटानो जाबाय सोरजिमा बेयावनो जिरायनोसै दे औ जागोन दे सोरजिमा मोजां मोनलायनायजों मा जानो बेनिखायनो आंखौ जुलि लानो सानबायमोन दा नोंसो मा सानो आंनाथ' बुंनो गोसो नाथाय आफा बिसोरखौ नायनो बेफोरखौ बाद दोन सोरजिमा आं नोंखौ गाबोननो लांफैगोन औ जागोन दे बिजित नों जा सानो बिनो जागोन थौदो बिदिब्ला बिजित न'आव थांसै थौदो बिदिब्ला
थांलाय बिमा सोरजि मानैसो मा खालामदो लिंनानै लायलाय औ जागोन दे बिफा सोरजिमा ओइ सोरजिमा न'आव सोरजिमा गैया नै बेखौ लिरना गालांदो मा बुंदो बिमा बिमा सोरजिमानि खोथाखौ आङो फनाव खिथरला नामा न'आव थांना खोथानोसै नामा आङो जागोन दे बिफा दे बिमा दानो थांथारसै आं दे थाब थांना थाब फैबानो जाबाय बिफा आब' आरो गुमै मानोथो एसेबां हरखाबै फैखो बैनाय आं मोनसे खोथा लानासो फैदों गुमै जिराय फै बेयाव माथो खौरांमोन औ माथो खौरांमोन बैनाय खौरांथ' जादों गुमै सोरजि मानैसोआ गुबुन सेंग्राजो खारफालांबाय नैबे लाइजामानो मा दोनखारलांबाय नोंनो बिमा फिसाजोखौलाय होग्राया फिसाया आं नों नामा खोनासं बिमा बे फिसाया दिनैनिफ्राय बे न'खरजों सोमोन्दो गैला नों आंनि खोथाखौ गोसोआव लाखि बिमा नों सोरजिमाजों सोमोन्दो लाखियोब्ला आंनि गोथै सह'खौसो नुनो मोनगोन आब' दा जालांबाय बेफोरखौ गोसोआव दा दुखु लासै थाथ' दा आब' आंहाबो न'आव एसे खामानि दं औ जागोन दे गुमै थाथ'दो दासो सिखारदों सानजौलायनाय एसेबां गोबाव उन्दुयो गामिफोराव खामानि मावनो थांबानो जायोना कलगेटा बारु बेकार ओरैनो न'आव थाबाय थायो साला बेरे बुंजानो मा दावराव जाबाय थायोलै माबा मोनसे बुंबाथाय खालि दावराव जानायखौल' बुङो मोखाङा सुखांबायबा साया लोंफैदो र' आं साहा लाना फैनि सायालाय माथो गुसुथार फुदुंना लाबोबानो जायोना गुदुं खालामनोसो बुंदों नं दासो सानजौलायना सिखारना नुवाखै नों आंखौ मा मावदो आंहा ओंख्रि संनांगो नोंखौ खामानि मावनो लाबोआखैबालाय मानोथो लाबोदों आंलाय मोजांसो बुंदों नों खामानि दामानि मावगारा दा जौ फेना बेलासि जाब्लासो फैलायगोन
न'आव मा दं मा गैया मा मावनांगौ मा मावनाङा मालाबा उदिस लायो नों बादुलानो जेरावबो उदैथारला दोन बेफोर मुवाफोरनि आबां जाबां डायलगफोरखौ ओंख्रिया मोजां संना दोन दा फैगासिनो आं खामानि मावनो थांदो दाहाय मोसौफोरा दोस्लायनानै दोनबानो जाबाय गुबुनाव खामानि मावनो थांनो होबाबो थाङा आइ आफाया होलांनाय हा हु गासैखौबो फाननानै जाजोब्बाय नोङो मा एसे बादुला नों बिजित ओइ सिरि सिरि थां आं थांसै बिदिब्ला थांदो खामानि मावनो थांनो नागिरदों थांबानो जाबायना नै फाग्लि माथो सोरजिमाना फिसाया बादुलाथारनो औ आंबो खोनादो हाबा जानायनिफ्रायनो सोरजिमानि फिसाया जौ लोंसोगारनो औहाय बिमा बिफाया होलांनाय सम्पतिफोरखौबो फानना जाजोब्बायनो दोनहाय लोगो जोंहाबा उनाव मायदि फिसाइ मोनो बादुला फिसाइ मोनाबा हांगौमोनहाय बाजै अ बाजै औ मामोन लाबोलायलै बाजै नोंना दाख्लैनि बाखियाबो 500सो जाना दं लाबोथारदोलै न' फैसा गैयाबा दिनैनिफ्राय दा लोंफैसै बाजै थादो आं थांसै दे बाखिफोरा थाबैनो फै आंहा माइरं बायनांगौ माइरं गैया जेबो नङा बाजै आं उनाव फैनोसै दिनैबो जौसो फेना फैलायबाय नों जेबो खामानि मावा दाङा सानफ्रामबो जौ लोंनायल' मा एसे बादुला फिसाइ नोंलाय आंनि गोसो आं लोंदों आंनि गोसो आं जादों नोंहालाय मा मेगन सानांगौ सोरजिमा ओइ सोरजिमा मा जाखो मानो गोब्रामलाबायखो मुलिफोर दंबा लाबोदो खरसानि थान्दा थारला मुलि गैया दालाय बहा मोनगोन नोंलाय दे गैयाबालाय थाथसै नोंखौ एसेबां बुंब्लाबो खोमाखौनो लाया नों आं आंनि बेबायदि देहाखौ लाना नोंखौ बेसेबां खामला मावना जानांगो फिसाइ थानानैबो गैयै बायदिसो जाबाय आंहा सोरजिमा बिदि दा बुं आं दिनैनिफ्राय नोंखौ मोदैबो होला आरो दिनैनिफ्राय जौ लोंला बिजित नों सैथो बाथ्राखौनो बुंदों ना औ आं सैथो बाथ्राखौनो बुंदों नोंनि समाय बिजित नों बिफा जासिगोन
मा आं बिफा जासिगोन औ जों सानैया बिमा बिफा जासिगोन सोरजिमा जोंनि न'आव लोखि फैसिगोन औ बिजित